खुलुमबाय अरुण ब्रह्म इउटुब चेनेलाव फिन खनसे गासैखौबो बरायबाय। बे समाव आं दंफैयो जनाय हालामनि सिङाव थानाय गोजोनपुर इउएन ब्रह्म उपेन्द्रनाथ ब्रह्म गोजौ फरायसालि। बे फरायसालियाव मोनसे गोनां हाबाफारि लादों, जिहेतु HSLC आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिनो हानाय आरो जे सेथि थामथि नैथि बे थाखोआव उथ्रिनो हानाय गासै फरायसाफोरखौ दिनै बे बरायनाय हाबाफारिनि सायाव नोंथांमोनजों माखासे बाथ्रा मिथिनो नागिरदों। बे बेसेबांबा गुवार जे जनाय हालाम, बे जनाय हालामाव बेनो जे गंसेल' जे सरकारि फरायसालि, गोजौ फरायसालि दङ। थारैनो बेयाव मोनबैसे गामि आरो बे जनाय हालामा बेसे गुवार, बे गुवार बेनि सायाव नोंथांमोननो नैबे गाहाय बे स्कुलनि बे फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि जों माखासे बाथ्रा सावरायगोन आरो बेनिफ्रायनो जों मिथिना लागोन। थारैनो बे समाव जोङो नुदों जिहेतु बे हालाम बा बे नायल' जायल' गंसेल' बर'नि फरायसालि सरकारि बिजों, बे बिजोङा जे थासारिया एसेबां मोजां नङा। थारैनो बेनि सायाव नोंथांमोननो बे समाव आं मिथिहोनो नागिरदों। मानोना दिनै जोङो बेबायदि जिहेतु मोजां सोलोंथाइ लानो थाखाय गोबां थासारिनिबो गोनांथि जायो, मोजां थासारिनिबो गोनांथि जायो। थारैनो बेबायदि थासारियाव बे ओनसोलनि बा बे ओनसोलनि फरायसुलिफ्रा बेयाव माबायदि गोग्गो सोलोंथाइ मोननो हागोन, थारैनो बेखौ जोङो नैबे दिनैनि भिडिअनि गेजेरजों मिथिगोन आरो बे जनाय हालामनि माखासे थासारि, सोलोंथाइनि थासारि गासैबो बाथ्राखौ नैबे भिडिअनि गेजेरजोंनो नोंथांमोननो मिथिहोनो आं नाजागोन। थारैनो गिबियावनो आंनि अरुण ब्रह्म इउटुब चेनेलाव सारखौ बरायग्रोना लानाय जाबाय। आरो बे दिनैनि जि गुबै सावरायनांगौ गोनाङानो जाहैबाय नैबे फरायसालि आरो नोंथांनि जिथु जायगा, नोंथांनि डिटेल्स एड्रेसखौ होनो थाखाय खावलायगोन आरो नोंनि फरायसालिनि जायगानि मुं आरो बे फरायसालिनि मुं आरो बे फरायसालियाव बेसेबां फरायसुलि आरो बेसे थाखोनिफ्राय बेसे थाखोसिम दं बेखौ फोरमायनो थाखाय गिबियाव खावलायग्रोनाय जाबाय। जोबोद साबायखर। अरुण ब्रह्म इउटुब चेनेल बिथांमोना हरखाबै दिनै जोंनि उपेन्द्रनाथ ब्रह्म हाइ स्कुलाव दुलाराय बर' फरायसा आफाद, जनाय दख'रा बर' फरायसा आफादनि बानजायनायजों जोंनि फरायसालियाव देग्लाय 2022 SSLC आनजादाव से थाखोआव पास जानाय आरो लोगोसेनो पास जानाय गथ'फोरखौ मोनसे इन्सपिरेसननि मोनसे मेल लानायाव नोंथांमोना दान्दिसे नुजाफैनायाव दिनै आं नोंथांमोनसिम UNB गोजौ फरायसालिनि जानानै बे अरुण ब्रह्म इउटुब चेनेलजों आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावबाय। दा बे आयदायाव आंनि उपेन्द्रनाथ ब्रह्म हाइ स्कुलनि जा 2022 SSLCनि जि रिजाल्ट बेखौ मिथिनो फैनायाव आं दा बुंनो सानदों जे देग्लाय जोंनाव स्टुडेन्टफोरा SSLC आनजादाव एपियार जानायफोरा 42 मोन। 42आव 41 जन पास जादों, सासे फेल जादों। बेनि मादाव फार्स्ट डिभिजना 11 जन, बे 11 जननि मादाव सानै स्टार, 25 जन सेकेन्ड डिभिजन आरो ओमफ्राय साबा थार्ड डिभिजन। देग्लायनि रिजाल्टआ बेबायदि 97.6% जादों आरो। जितु बे फरायसालिनि जि अबस्था, जेरैनो सोरगिदिं थासारि इमान मोजां नङा आरो बिल्डिंफ्रा मोजां नङा। थारैनो बेयाव जितु नों गाहाय फोरोंगिरि जानानै ओरैनो मा खावलायगोन सरकारखौ, जे बेबायदि जितु दानि जुगाव बेबायदि थासारिजों सोलोंथाइ होनाया बेसेबां नोंथांखौ गोजोन होनो हादों? बेखिनियाव जों निस्सय उपेन्द्रनाथ ब्रह्म हाइ स्कुलनि आं जिहेतु गाहाय फोरोंगिरि, बे हिसाबै निस्सय आं दुखु फोरमायना बुंनांगोन जे जोंनि जा एकाडेमिक साइडखौ डेभेलप खालामनो थाखाय बा मोनसे एकाडेमिक साइडखौ गथ'फोरखौ मोनसे इन्सपिरेसन होनानै बे चेलेन्ज मुगायाव सोलोंथाइखौ दावगालांनायनि बेलायाव जों जिबायदि हयथ' बिल्डिं इनफ्रास्ट्राक्चार जोंनाव थानांगौमोन, बे बुस्थुआ जोंनाव जोबोद आंखाल। मानोना बिल्डिं इनफ्रास्ट्राक्चार जेब्ला डेभेलप जाया, एकाडेमिक साइडआव जि सोलोंथाइनि जि बेबस्थाफोरा मोजां जाया, साउन्ड पलिउसन बेनिफ्राय जों बारग'नो हायाखै, रुमफोरा थिग बेबायदि नङा, फेन लाइटनि बेबस्था जोंनाव गैया, डिजिटेल क्लास गैया, थिग बेबायदिनो लाइब्रेरि गैया, थिग बेबायदिनो जोंनाव मोनसे बिल्डिंनि जि इनफ्रास्ट्राक्चार, सिलिं बायदि रोखोमनि मोजां जि धरननि मोनसे इनफ्रास्ट्राक्चार थानांगौमोन, बे बुस्थुआ जोबोद आंखाल। थेवबो जों 12 जन स्टाफ दङ आंखौ लानानै, टिचिं नन टिचिं सानै थाहैबाय। दा बेनि गेजेराव जोङो सोलोंथाइ दिगखौ
आथिखालाव आसामाव जि धोरोननि मोनसे सोलोंथाइनि मोनसे कम्पिटिसननि बेलायाव जोंबो आगानजों आगान गोरोबनानै फोरोंगिरिफोरखौ जों मोनसे टीम वर्क हिसाबै दावगालांनो थाखाय जों सोलोंथाइखौ आवगायलांनो नाजादों। निश्चय बे खेथ्रआव जों दा बेखौ खोब सन्तुष्ट नङाबाबो निश्चय बे आथिखालनि थासारियाव जों बे साब डिभिजनाव दासिम जोंनि रिजाल्टखौ हयथ' बहुतआनो बाख्नायदोंबाबो जों नंगौ आरो जोंहा मावनांगौ बहुद दङ। जों डिस्टिंसन दिहुननो हायाखै, बेबायदिनो स्टेन्ड गथ'फोरखौ जों सानखांनो हाथ'वाखै। बेफोर जोंनि आंखाल। जेब्लासिम जोङो गोरों गोरा बे ओनसोलनिफ्राय दिहुनलांनो हाया अब्लासिम जोंनि बे सामाजिक जिथु मोनसे माने स्ट्राक्चार समाज बेबस्थानि जि मोनसे दावगानायनि बेबस्थाखौ जोङो बे धोरोननि आवगायलांनो हाया। बेनिखायनो सोलोंथाइ दिगखौ जोंनो जथेस्थ' आवगायलांनो थाखाय जोंनि बिल्डिं इनफ्रास्ट्राक्चारनिफ्राय लानानै जोंनि परिबेस परिस्थितिखौ मोजां खालामलांनायाव जों एसे आंखाल जानानै दङ। बेखायनो जों आसा खालामो दा दिनै मोनसे इन्सपिरेसन थुलुंगामुलक फरायसा आफादनिफ्राय हयथ' मोनसे मा होनना बुंदों मान बान्था बावनाय बेबस्था लादों। बेजों लोगोसेनो प्राइमारि बड' साहित्य सभायाबो दंफायो आरो जोंबो मोनसे मा होनना बुङो बेखौ कनसलेसन हिसाबै हयथ' होनाय जादों। नाथाय दुखुनांथावा बेनो जों जिहेतु फोरोंगिरि दिनै 41 जन गथ'आ हयथ' पास जादों। 41 जन गथ'खौबो जों लिंहरजोबदोंमोन, मानोना बयबो जोंनि दृष्टियाव समान। नाथाय बिथांमोना हयथ' बुजिदों मोनसे डिभिजन मोनदों बा मोनसे आक्षेप हयथ' लादों जे जिहेतु फार्स्ट डिभिजनखौसो बरायगोन, जोंखौ बराया। जायनि थाखाय फार्स्ट डिभिजन गथ'फोरा फैजोबनानै सेकेन्ड डिभिजना फैयाखै, थार्ड डिभिजना फैयाखै। बेखौ आं सासे हेडमास्टार हिसाबै जोबोद दुखु मोनदों। मानोना जों गथ'फोरखौ डिभिजन खालामनो हाया मालाबाबो। मानोना थार्ड डिभिजना जे लाइफ गैया, थार्ड डिभिजना जे जोंनि थाखाय समाजनि सासे गोख्रों सुबुं हिसाबै परिचय होनाया बे नङा। बेनिखायनो जोंनि थाखाय जोंनि दृष्टियाव समान। दा बे हिसाबै बे थासारिया आं बरायदों नंगौ आरो बेखौ अर्गेनाइजेसन साइडनिफ्राय एबसु बा अन्यान्य अर्गेनाइजेसनफ्रा हयथ' बरायो थिग बेबायदिनो। नाथाय जों दा थाफानानै बे डिभिजनखौ नुनानै एसे माने गोसोखौ एसे आं हेडमास्टार हिसाबै अन्तत' दुखु मोनदों आरो मा। बे समाव जिहेतु फेल पास बिनि सायाव जोङो माखासे नोजोर होयो। थिग दानि जितु सोलोंथाइ बिभागाव बा सोलोंथाइनि मुगायाव जोङो फेल जानायफोरनिसिम मा फोरमायगोन? जितु फेल जानाय जाय सुबुंफ्रा दिनै हयथ' नोंथांनि बे स्कुलाव सासेल', बै सासे सुबुंनि थाखाय नोंथांनिफ्राय मा बेनिसिम मा मेसेज होगोन? मा बिसानि न'खर? बे गथ'खौ जों माने बहुद नाजादोंमोन। गथ'आ माने रेगुलार नङा, फैयैनि थाखायनो हयथ' बिथांनि रिजाल्टआ गाज्रि जादों। नङाबा 100% जागौमोन, बिथाङाबो पास जागौमोन। बिथाङा रेगुलार माने 230सो जोंना वर्किं डेज थायो। 230 डेज वर्किं डेजआव हयथ' 200आनो गैया, हयथ' 30 डेजआल' बेहा एटेन्डेन्स। जायनि थाखाय बे रिजाल्टआ गाज्रि जादों। बेयाव जिहेतु फोरोंगिरि बा फोरोंगिरिनि खुनु जेबो उसुबिदा माने माबा नङा होननानै बुंनांगोन आरो। जों नाजादोंमोन गथ'नि हयथ' बेक्तिगत एसे माबा मोनसे हयथ' बिथरा थानोबो हागौ, जों हयथ' बेखौसो मिथिजोबनो हायाखै। आरो फैबाय थानाय आरो बिथांखौ सुबिदा होनायनि मा खाबु दं बेयाव? निश्चय थागोन। बिथाङा हयथ' परिखाखौ निश्चय नेक्स्ट बार एटेम्प खालामनो थाखाय जों सुजुगखौ होगोन। बे गथ'नि बिमा बिफाखौबो हयथ' मोजाङै बुजायनो नाजागोन। मानोना आथिखालाव जों माबा मोनसे खालामनो थाखाय खेथि मावनोबाबो, हालेवनोबाबो, बिजनेस मावनोबाबो शिक्षाखौ नांगौ। आरो बे जाबाय जोंनि मोनसे मालाबाबो जामनो जिनो गैयै जों मोनसे सम्पद। बे बुस्थुआ जोंनि थाखाय जोबोद प्रयजन। मोनसे खोथा जिहेतु बे जुनाय हालामाव ओरैनो गंबेसेसो गामिनिफ्राय बा बेसे गोजाननिफ्राय बे फरायसालियाव फरायफैयो? बे फरायसालिया जिहेतु बे सानजा जनाय होनना बुङो। सानजा जनायाव दा हिसाबाव 33थासो बर' गामि दङ। बे 33ता गामियाव बे स्कुलनिफ्राय दासिम 12 किल'मिटार गोजानसिमबो मोनसे गामि दङ। बे 12 किल'मिटार गोजाननिफ्राय गथ'फोरा हयथ' जोंनाव फैयो। सोरबा 10 किल'मिटारनिफ्राय साइकेल सालायना फैयो हौवासा गथ'फ्रा। माखासेया सोरबा बर्डिं थायो। थिग बेबायदिनो जोंनाव 180ल' दा स्टुडेन्ट दङ। 180 जन स्टुडेन्टआव अन्तत' माने 50%आनो बर्डिंआव थानो गोनां जायो। जिहेतु जोंनि थासारिया कम्पेक्ट एरिया नङा, नांजाब नङा। बेनि थाखायनो बिथांमोनखौ माने बहुद मोनसे परिस्थितिनि गेजेराव सोरबा मोजां बर्डिंआव थानो हादों, सोरबा माने मोजां थासारिखौ मोनाखै।
बेनि थाखायनो माने बिथांमोना बे रिजाल्टखौ हयथ' सब टाइमाव हयथ' किसुमान गथ'फोरा मोजां खालामनो हायाखै, सुबिदा मोनाखै। सुबिदा जिहेथु मोनाखै। थांफैनि बे जे बेब'स्थायाथ' बेयाव जिबायदि नोंथांमोननि बे जनाय हालामाव बर' एरियाफ्राव लामानि बेब'स्थाया जोबोद गाज्रि। गाज्रि। बे मोनसे जोंनि सरकारनि नोजोराव दिनैसिम मोजां बे गोलैयाखै बा मावफुङाखै। आरो बर' सोलोंथाइनि सायावबो जिहेतु दिनैसिम सरकारा मोजां भाबै नोजोर होआखै, मोजाङाव लांनो थाखाय सेस्था खालामाखै होननानै जों सानो। बेनि सायाव सारा मा बुंगोन? जिहेतु जोंनि जितु बर' बिजों धेमाजि जिल्लानि गेजेराव जनायाबो मोनसे मैखोम बर' गोनां जायगा। थिग बे जायगा बायदियाव जुदि सरकारि बिजों बेबायदि गोजौ फरायसालि गंसेल' बेबायदिबा जोंनि बर' समाजा बेबायदि बोरै गोग्गो सोलोंथाइखौ आजावना लानो हागोन? नंगौ, आसलथे सोलोंथाइखौ माने मोजाङै सोलोंनो थाखाय मोनसे निर्दिष्ट मोनसे डिसटेन्सखौ आसलथे थामारनांगौ। सरकारि मोनसे नियमा जाहैबाय हायार सेकेन्डारिनि थाखाय हयथ' 5 किल'मिटार डिसटेन्सआव थानांगौ। हाइ स्कुलबाथाय 3 किल'मिटार माने 2 किल'मिटारसनि डिसटेन्सआव थानांगौ। थिग बेबायदिनो एलपि स्कुलबाथ' प्रत्येक गामियावनो थानांगौ। दा बे हिसाबै बेबायदि डिसटेन्स मेजारमेन्टनि गेजेरजों अनुस्थान जिथु मोनसे प्रतिस्ठा खालामनायनि बेब'स्थाया जोंनाव एसे माने असुबिदा। जाहोना बेनो जे जोंनि जिथु माने थासारि बर' जिथु गामि बेफोर एसे गेसें, माने गेजेरावनो बेलेग बेलेग गामि हाबसननानै थायो। बेनिखायनो जोंनाव मोनसे जिहेतु मोनसे हाइ स्कुलनि थाखाय मोनसे स्कुलानो हयथ' थैयो थोनाया, खिन्थु असुबिदाया बेनो जे जोंना माने गोजान गोजान जानायनि थाखाय बे असुबिदा। आरो फारसेथिं गोजानाबो जेबो नङामोन हयथ' लामाया जुदि मोजां जायोमोनब्ला। गामियाव हाबनाय लामाया जोंना दा हयथ' साइकेलबो सालायनो हाया, बेबायदि अबस्था, बेबायदि कन्डिसन। थाबायनानै 10 किल'मिटार्स फैनानै बे सासे गथ'आ स्कुलाव फैनाया सम्भब नङा। आरो सोरबाफोर हयथ' थाबायनानै जायफोर फैयो 5 किल'मिटार बा 7 किल'मिटार गोजाननिफ्राय, बे गथ'फोरा फुंनि 6टानिफ्राय फैनानै मोनाबिलिनि 6टायावसो हयथ' मोनहैफिननो गोनां जायो। बेबायदि अबस्थाजों हान्थिनानै किसुमान गथ'फोरा हयथ' बेबायदि स्कुल फरायसालियाव फैनानै माने बिद्या सोलोंनो थाखाय नाजानानै दङ। जोंनि जनायाव जितु बे जनाय हालाम सानजा जनाय बे ओनसोलाव गिबि बबे सनाव फैजेननायमोन आरो दा माने जोबथा बेयाव हमना ला गोदान हादान सिफाय गानाय बेसेसो बैसो जाखो? हाबजेननाय आरो जोबथा आगान जनायाव बर' फैजेननाय हिसाबै जोंफोरनो पुरना, अबयसे जोंनिख्रुइ न'से न'नै माने बारा दंमोन। बेरासापरि होननाय मोनसे गामि, बे गामिया एसे पुरनामोन। जदिव पुरना, दा हयथ' बेनि अबस्थाया गैया दैबानाजों। आरो जों दा बे स्टेसननि हयथ' साहा बे ओनसोलाव बा 3 नम्बर फंसेल गोजोनपुर बे ओनसोलाव जोंहा फैनाया अन्तत 72-3सोनि गेजेरावनो फैदों। 72-3सोआवनो फैदों। बे समावथ' जोंहा थिग बेबायदिनो न'से न'नै अबस्था गैयै, सोरबा रेल साइथिंफोराव न'से न'नै दंमोन, बेबो माने अस्थाय। थिग बेबायदिनो मोजां थासारियै न'खर जानाय बा गथ'फोर माने एसे फरायनाय स्कुलाव थांनाय न'खर हिसाबै जोंफोरल'मोन। बेनो जाहैबाय बे 3 नम्बर फंसेले कृष्णपुर गामि होनो जोंनि गामिखौ। जोंहा न'खरानो बे ओनसोलाव बेखिनि साइडआव जोंहानो फैजेननाय न'खर आरो मा बेनि कृष्णपुर गामिया। दा बे गोजोनपुर गामियाबो उनावसो फैदों। बे हिसाबै बे गामि ओनसोला एसे उन। आरो थिग बेबायदिनो थिग 80सोनिफ्रायसो बे ओनसोलाव माने बर'फ्रा न'से न'नै फैयै फैयै फैनानै एसे बांनो हमदों।